long live, BTR long live, भेदभाव की राजनीति नहीं चाहिए। We want justice, we want justice, we want equity, we want implementation, बर' फरायसा आफाद एबा एबसुनि बानजायनायाव आसामनि गं 30निबो बांसिन जिल्लाफ्राव दिनै बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव मोनसे रेलि हाबाफारि जाबाय थादों 10 आरो बै जि मोनसे रेलि बेखौ दिनै आसाम आरो भारत सरकारानो जोंखौ लानो थाखाय मोनसे बाध्य खालामदों। मानो होननानै बुङोब्ला नोंथांमोना बयबो मोनथिगौ बर' हारिनि गासैबो जेंनाखौ आबुङै सुस्रांनांगौनि थाखाय थांनाय 2020 मायथाइनि 29 जानुवारियाव जि मोनसे बिटिआर गोरोबथा जालांबाय। दा बै बिटिआर गोरोबथानि दफाफ्रा दासिमबो खिन्थु माखासे दफाफ्रा एसे एनै मावफुंजादोंब्लाबो नाथाय बांसिन दफाफ्रा दासिमबो आबुङै मावफुंजायाखै। बेखायनो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादआ फैबाय थानाय समाव जाहाथे 2022 मायथाइनि सिगां जों बिटिआर गोरोबथानि गासैबो दफाफ्रा जों आबुङै मावफुङो। दा बेखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादआ बे रेलिखौ लानाय जादों आरो बेबायदिनो दिनै सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादआबो जि दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे रेलिखौ दिनै दिखियाजुलियाव थानाय जि मोनसे बयस स्कुल दा बेनि जि मोनसे गेवलां गेलेग्रा फोथार बे मोनसे गेवलां गेलेग्रा फोथारनिफ्राय जागायनानै दिखियाजुलिनि टाउनाव थानाय टाउनाव जि मोनसे सार्केल अफिस दं जे बिसिम बे हाबाफारियाव गासै 2 किल'मिटारनिबो बांसिन गोजान हान्थिनानै जोङो थांगोन आरो बिनि गेजेरजों रिमाइन्डार मोनसे जों मेम'रेन्डाम होगोन जे बेखौ जोंहा थानाय 4 डिस्ट्रिक्टनि जि मोनसे एडिसि जा दतिबा बरा मानग्रा बिथांनि आखायाव जोङो बे मेम'रेन्डामखौ होनानै बे गोसोखां बिलाइखौ होनानै जोङो आसाम आरो भारत सरकारनिसिम जोंनि जि मोनसे रिमाइन्डार दाबि बेखौ जों दैथायनो थाखाय बे समाव साखाफारा जानानै दं। दुलाराय बर' फरायसा आफादआ बेखौनो थांनाय 5 बोसोरसिम जोङो बेखौनो नारसिनबाय थानाय जादोंमोन। नाथाय मालाबा समाव कर'नानि बाथ्रा बुंनानै मालाबा समाव इलेक्सननि बाथ्रा बुंनानै मालाबा समाव बायदिसिना बाथ्रा बुंनानै बिथांमोना दिनै नैबेबायदि हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय बिथांमोना फेलें जादों। बेखायनो फैबाय थानाय समाव जेन जि बिटिआर गोरोबथानि गासैबो दफाखौ मावफुंनायजों लोगोसे जों बिटिआर गोरोबथायाव थानाय जि 4.3 नि गेजेरजों 280 आर्टिकेल जे बिनिनो 125 एमेन्डमेन्टखौ जे बाहोनानै फैबाय थानाय विंटार सेसन एबा शीतकालीन अधिवेशन एबा गोजां बोथोरनि जे पार्लियामेन्ट सेसन बेयावनो जाहाथे बे 125 एमेन्डमेन्टआ जे बारलांथारनांगौ आरो बिनि थाखायनो दुलाराय बर' फरायसाफोरा दिनैनि बे रेलिखौ लानाय जादों आरो बेबायदिनो फैबाय थानाय 2 नभेम्बरावबो दिल्लीनि जन्तर मन्तराव मोनसे मास बेयाव डेमनस्ट्रेसन हाबाफारि लानाय जादों दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव। दा बेखायनो फैबाय थानाय समाव बिटिआर गोरोबथानि गासैबो दफाफोरखौ आबुङै मावफुंनांगौनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादआ समाज थिननाय बायदि जोङो गणतान्त्रिक बायदि हाबाफारिखौ जों लालांबाय थानाय जादों। फरायसा आफाद हिसाबै जों बिटिआरनि जि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा मानगिरि प्रमद बर' मानग्रा बिथांखौ जोङो सम जोङो नांगौ बायदि जों प्रेसार होबाय थानाय जादोंमोन आरो बिथाङाबो जोंनि मोनदांनाय बायदियै बिथाङाबो जे बे दफाफोरखौ मावफुंनायनि थाखाय बिथाङा जोबोद नाजाबोबाय थादोंमोन। नाथाय माखासे समाव जोंनि गेजेराव पजिटिभ जायोब्लाबो बे आसामनि गेजेराव बे मालाबा नेगेटिभ जानानै फैनो नागिरो आरो माब्लाबा आसामाव पजिटिभ जायोब्ला मालाबा दिल्लीयाव सम आरो थासारिखौ लानानै नेगेटिभ जानो नागिरो आरो मालाबा दिल्लीया पजिटिभ जायोबा खिन्थु आसामाव बियो नेगेटिभ जानो नागिरो। बेखायनो हयथ' नैबेबायदि 5 बोसोरा जेन बारलांबाय। दा बेखायनो दिनै आरोबाव फैबाय थानाय खम समनि गेजेरावनो फैबाय थानाय 2026 मायथाइ जानो थाखाय दासिमबो 2 दान जोंनि आखायाव दङ। दा बेखायनो भारतनि हम मिनिस्टारा जिहेतु दुलाराय बर' फरायसा आफादनि 57थि बोसोरसालिया जथुम्मायाव क'क्राझारनि दतमायाव बिथाङा फैनानै गायालासे महरै बिथाङा बाहागो लाफैनानै बिथाङा बुंदोंमोन जे बिटिआर गोरोबथानि गासैबो दफाखौ फैबाय थानाय 2026 मायथाइनि सिगांनो आबुङै मावफुंजोबनानै होगोन होननानै बिथाङा बुंनाय लेखायनो दासिमबो दुलाराय बर' फरायसा आफादआ नैबे 2 दाननि गेजेरावनो जाहाथे गासैबो दफाफोरखौ मावफुंनांगौ बेखौ लानानै दिनै गोसोखां बिलाइखौ जों दिल्ली सरकारनिसिम मिरु सरकारनिसिम दैथायहरनो थाखाय बे समाव जोङो लाहार फाहार खालामगासिनो दं।